लाथिख' नों आंखौ निमाहा होदो आं जों सानैनि रादायखौ लाखिनो हायासै नों आंखौ निमाहा होदो लाथिख' नों आंखौ बावनो नाजादो मा होनला बायदों नोङो ओहो आं बावनो हानाय नङा माब्लाबाबो जों सानैजों रादाय होलायनायखौ आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा हानांगोन लाथिख' जों सिगांनिफ्रायनो गावस्रालायखाबायमोन ना आरो गावस्रालायनानै आं जोंसारजों लोगो मोनलायनानै मोजां मोनलायबाय आरो मोजां मोनलायनानै जों सानैया कर्ट मेरेज खालामनानै लाबाय जोङो मा होनखो नों नङा बे जानो हाया माब्लाबाबो औ लाथिख' जों सानैजों मोजां मोनलायनाया 3 बोसोरानो जाबायमोन ओमफ्राय दायो जोङो कर्ट मेरेज खालामनानै लाबाय जोंना आइयाबो एसे मानिया जादों आरो बिउटि मोनाबो एसे आइ आफाया मानिया जादोंना जों ओंखायनो कर्ट मेरेज खालामनानै लाग्रोखाबाय जोङो मा नों आंखौ गारनानै माबोरै गुबुनजों बिदि थांनो हाखो आंनि अननायाव मा खम जादोंमोन नोंनि अननायाव जेबो खम गैयामोन लाथिख' आरो नों उनदाहा खालामबाय थानाङा जानो हागौ गसायानो जों सानैखौ बेफोरबायदि जयै थाजाबनो होखानाय नङा बेनिखायनो आङो डिसिसनखौ एक्सट्रा लानानै थांबाय लाथिख' आरो आं बिराद थान्दा दिमागजों साननानैसो डिसिसन लादों लाथिख' जों सानैया माब्लाबाबो ज' जालायनो हाखानाय नङा लाथिख' आरो आङो जोंसारखौ लोगो मोननायनिफ्रायनो आङो बिराद हमनो हादों माने जोंसारजों आंजों बिराद पारफेक्ट मिलायखायो होननानै मा बुंलाबायखो नोङो बेफोरखौ नों माब्लाबाबो आंखौ गारनानै थांनो हानाय नङा बिउटि नङा नों आंखौ माब्लाबाबो गारनानै थांनो हानाय नङा गोसोखौ हमथा लाथिख' नोङो आंनिफ्राय गोबां मोजांसिन सिख्ला मोनगोन नोङो जिउनि लोगोरि मोनगोन नों मानो बुङा मानो नों दानि होननाया कर्ट मेरेज खालामबाय होननाया नंखाय होननानै नंगौ जोङो कर्ट मेरेज खालामबाय आरो जों बे खोथाखौ खिन्थानो थाखायनो नोंखौबो लेंहरदों आरो आंनि आइखौबो आरो बिसिनि बिउटिमोननि आइ आफाखौबो जों बेयावनो लेंहरदों गासैनोबो ज' खिन्थानोसै होननानै आरो लाथिख' जों सानैनि गेजेराव दाखालि नांलायनाय जानायफोरखौ नों गाज्रि दामोन दे आरो जोंहा सानैजों जयैबो बिजनेसबो मावनांगौ ना मानोबा लेंहरदोंमोन नोंसोर आंखौ टाइम गैया आंहा औ फिसाफोर मानोबा लेंहरदोंमोन जोंखौ माबा दुब्लिनि खामानिखौनो दोनथ'लायनानैसो फैबाय जोङो माखौ इसिबां आर्जेन्ट होननानै लेंहरखो मोनथिखायो जोंना बासबो मोना माबो मोना बिराद खस्थ' जायो होननानै गोजानबो लामाया औ फिसाफोर मानोबा लेंहरदोंमोन नोंनो जागायजेननो खोमाहाय आंनाव हले खुगायाव बुंनो राव गैला जोंसार नोंनो होनदों खोमालै आं आइखौ गियो नायदो आं मा होनगोनांगौ जाखो दे आइमोन आरो आफामोन माने जोंसारजों आंजों माने कर्ट मेरेज खालामदों बेखौनो जों नोंसोरनो खिन्थानो होननानैसो लेंहरदोंमोन जों नोंसोरखौ मा मेरेज होनलाबायनाय जाखोसैहाय बेलाय बुजिलाय लाङासैहाय आङो बिफा माबा बुजिदों नोङो माबा कर्ट मेरेजनोहाय मेरेजआथ' हाबाखौसो होना जानो मा फिसा नों बेखौ मा मावखो नोङो माब्रै मावखो नोङो माब्रै मावनो हाखो नोङो बेखौ ओइ बुं मा फोरोङा नोंसोरो मा फोरोङा आंनि फिसालाखौ बमब्रायनानै कर्ट मेरेज खालामहोबावबाय नोंसोरो बा फिसाजोखौ बिराद मोजां फोरोंनानै दोनथारदोंथ' नोंसोरो मा जालाबायखो आइ बुजिलाय लाङासैहाय आङो नों जाम्बि आलांगि गामिनि रुवाथियालाय मा बुजिनो कर्ट मेरेज सोदोबखौनो बुजियाबा मा बुजिनो नोङो दाबायदियाव गुवाहाटि बायदियाव फैबाथ' गोमानानैसो थागोन खोमा नोङो माबा बिमा जोंना फिसाया जोंसारजों कर्ट मेरेज खालामबायनो माने हाबा खालामबायनो जोंसारखौ हाबा नङा बे जानो हाया माब्लाबाबो मा जानो हाया जाखांलांबाय बिमा मादै मा जाखो
दे मादै बिहुस जाबाय आंनि हस्पिटालाव लाना थांसै दे हाबनो दे मा खन जाखोहाय बियो आयै जाखालाहाय खान्दानि सनमानखौनो जाजोबसिगोन बे फिसौ सासेया आयै बे सिख्लायाबा सोर जाखो बियो मारै खुदुमलायनायानो बाराय जाखो बेबो आंनावबो फैबावबाय आयै गैला आबै मा जाखो माथो रागा जाबाय थाखोलै रागासो नुदोंनो नों बैखौ मा भिडिअ बियो मा आबै नोंलाय बेलाय बोरै बिदिखौ मोनखो बोरै मोनखोसो होनदों नों माबालै आबै बे सिख्लायाना एखेबारे आंजों बिराद आथा खिथा खालामगासिनोलै मानसियाबो लेखाबो गोरों ना स्कलारशिपखौनो लाबाय थायो एभ्रि इयार दाननानै होदो खोमालै आबै स्कलारशिपखौनो बियो जि लासिंसिं खालामबायलै आंखौ नों जेबो सिन्था दाखासै फिसौ थौदो स्कुलाव थांनानै माबायदि सिख्ला बियो नायथारनो आंबो फिसा मिरगा दिनैसो फैबाय नों आंखौ हस्पिटालाव नायनो इसिबां गोबावनि उननिफ्राय औ आफा टाइम मोनाखै दे आङो टाइम मोनाखै बिजनेस नायबाय थानानै ओमफ्राय नोंहालाय मा जाबाय थायोब्रा आंखौलाय मा बुंबावनो आरो फिसा आंना जालु जालायानो जोबला बोरो माथो आफाया गाज्रि हालोदाव दंथार होननाया माथो रायलाय हालायावसो दङ बे खस्था गैयै ओमफ्राय नोङो बेयाव नांलायनोसो नागिरलायबाय नामा हस्पिटाल साहाय बियो दा होखारहरजागोन सानैबो लासिंसिंनो नोंनि थाखायनो आफायाबो डिसचार्ज होजागोन मिथिबाय मासे खर'आनो गैथारै जाखो ना सामफ्रामबो जौ लोङै जौनि एन्जुरै गुन्जेरानो जाजोब्बाय नोंनि मेलेमखौ मेलेमफोरखौनो बारावसो गाननानै फैयो नामा नोङो जौनि दखानावसो जाबाय दे फिसाफोर जाबाय दे हामबाय माखौलाय बिदा बिनानाव इसिबां नांलायबाय थायो बिनानाव बेफोरबायदि मानसिखौ बिनानाव लेंनो दरखार गैलायाखै आं ओमफ्राय आफा आंखौ मोनगोन ना मोनाब्रा नोंलाय खालि बिसिनोल' हिसाबखौ बांसिन होयो माथोनो फैसा थाखानिफ्राय लानानै गासैबो बिजनेसखौ बिसिनो हगारजोबनानै होबाय अनो फिसा मानो अना जानांगौ जाखो मानो बेफोरबायदि गुलुं गुजुं सानो नोंसोरो बिदि गुलुं गुजुं साननायखौ गारलै नङाबा न'निजोंनो नांलायलायनाय जाबाय थायो मारै बुजायबावनो आं नोंसोरखौ नोंनि बिजनेसखौनो सालायनो रोंखायाबालाय आफाया आंनो हगारना होखागोन ना बिजनेसखौ मोजां सालायनोबासो मोजाङै सोलियो दा नोंथ' सालायनो रोंखाया सिख्लाफोरनि खिथु खानायल'सो रोंगौ गोरों नाम्बार 1 एक्सपार्ट आयौ सानफ्रामबो मानिफ्राय गोदान सिख्ला मोनोथाय नों बारगा बुंद्रायबायलै दे फिसाफोर नांलायना दे हामबायसै दे आं एसे रेस्ट लानि नोंसोर बाहेरायाव थांदो दे मा आखलहाय नोंसिना स्कुलखौनो बदनाम खालामजोब्बाय नोंसोरो आरो लुदुमि नोंसोरखौथ' आङो स्कुलखौ मोजाङै सामलायनो होदोंमोन ना औ मेम मोजाङै सामलायनो होदोंमोन ओमफ्राय जोङो हास्लाबलाय लाङासैहाय मारै बिदि बायरा जालांखोथाय हमनोनो हास्लाबलाय लाङासै मा हमनो हास्लाबासै नोंसोरो आरो ओइ मा हमनो हास्लाबासै स्कुलनि अनारनिफ्राय आङो रिजाइन होनाय लोगो गासिबो अखानायैनि उल्था पुल्था जाजोब्बाय आयौ आंखौलाय गाबोन हाफैफिनसैहाय मिथिबाय गैला लुदुमि मेम एबाराव मा जाबावनांगौ सासपेन्ड खालामजायाबानो जाबायलै जोङो मा सासपेन्ड खालामजानायहाय आं होखारजानायखौसो गिगासिनोहाय नाथुर सार नोंसोर बुंदोंमोन ना मबाइल लायाबा क्लासाव दाना मोजां जाया होननानै बिसोरखौबो गुगोल खालामैसो फरायनो होनांगौ होननानै बिदिखायनो आङो एलाव खालामलायबाय दाना मा जाखो हनै थाङै थुङै आंनावसो ज' स्कुलनि रेपुटेसन प्लास फेमिलि रेपुटेसन सेस जाजोब्बाय आंहासो आरो सना मा आखल बे नोंनिया दानो नोङो राजानाव निमाहा बिनांगौ निमाहा बियाबा नोंनि स्कलारशिपखौ सासपेन्ड खालामजोबगोन आङो मा आंनि स्कलारशिपखौ सासपेन्ड खालामनो नङा आं बिदि जानो होनो हानाय नङा मेम आङो राजानाव निमाहा बिगोन नाथाय राजायाबो आंनाव निमाहा बिनांगोन जागोन दे राजा नोंबो बेनाव निमाहा बिफिनांगौ आं सरि राजा सरि होनदों दासो आंजों नांलायग्रा नोङो मालाबा हागोन बायदि नांलायनानै लायो नोङो दाना मोनबाय दाना स्कलारशिपआ दानजासै दा ओइ राजा नोंबो सरि होन जल्दि दानो मा नाथाय आबै मानो मा मानो जानांगौ जाखो नों जा मावदों गासिखौबो मिथिजोबनानै दंखायो आं मिथिबाय नोम्बैखौ थगायनो दाजाना नोङो नोम्बैखौ थगायनो दाजाजा नोम्बे नोंनिफ्राय सैथानसिन मिथिबाय आरो लुदुमि आरो नाथुर जेबो खबर हरा माथो नोंसोर आंनो लासिं सिं
बेलेग पेरेन्टसफोरासो आंनो भिडिअखौ हरजोबलायनाय जोंखौ अननानै निमाहा होदो मेडाम औ मेडाम जोंखौ अननानै निमाहा होदो जों हास्लाबलाय लाङासै सिटुएसनखौ सामलायनो आरो राजा मा गोबावबाय थाखो निमाहा बिफिननाया आइ एम सरि सना दायो क्लासाव थां सानैबो ओमफ्राय मारैथो बिदि जालांथारखो नोंसोरो जेबोखौनो सामलायनो हाया माथो अखानायैनो बिदि नुबाय आङो मा फोथायबावगोन दे नोंसोरखौ गाबोननिफ्राय फैफिनगोन आं र' नोंसोरखौ फैफिननानै मोजाङै थाल लायाबा जानाय नङाहाय लासिं सिं आंना फेमिलियाबो रेपुटेसनानो गाज्रि जाजोब्बाय बे भिडिअ भाइरेलखौबा मा खालामनांगौ जाखो पेरेन्टस मिटिङावसो मा जबाब होगोन सानगासिनो आङो दायो सानैबो क्लासाव थांनो हासिगोन मिथिबाय आरो खबर लाफिनगोन आङो दा मोनाबिलियाव